रनजित बसुमतारिया सासे NDFB दिनै NDFB निफ्राय बिथाङा EMबो जाबाय मा बुंबावदों मोनफ्रोमबो मुंख्लं न'खरनि मानसिफोरनो साख्रिखौ होगोन होननानै खिन्थु दिनैनि दिनाव माथो मुंख्लंनि न'खरनि मानसिफ्रा साख्रि बहा मोनखो आरो सोर मोनफेरखो बिथां रनजित बसुमतारियानो आंनि सोंनाय बे आरो नोंथाङा होनो हामारगोन ना रनजित बसुमतारि नोंनि सोरनि सरकारा होनो हाथारगोन ना हाथारा मानोथो दिनैनि दिनाव रनजित बसुमतारिया एफा गिदिर खोथा बुंनानै मानोथो दिनैलाय दाखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे मुंख्लं न'खरफ्रा दिनै मानो जमा जानो गोनां जाखो बिथांमोना मोनसे मा खालामदों कमिटि दादों 5 लाखनि खोथा बिथांमोना 5 लाखनि थाखाय थैयाखै बर' हारिनि थाखाय बिथांमोना मुंख्लं जादों थैदों जिउ होदों दिनै बिथांनि जिउ गारनायाव रनजित बसुमतारिया EM जादों बियो बिथांमोनखौ दिनै बियो असनमान खालामदों बियो दिनै साख्रि होगोन होननानै दिनैसिमबो होआखै आं आरो फिन खनसे दामनानै होबावदों रनजित बसुमतारिया खोनासं नोंथाङा एफाराब गिदिर गिदिर खोथा बुंबाय थानाया जानाय नङा नोंथाङा जादों होननानै बुंदोंब्ला बे NDFB नि जाखिनि थैनाय आरो बर' रायजो राजानि बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय बावहायसो बियो दिनैहाय EM जादों नङाला थैनोबो जाया बियो आं नोंथांमोननो खनसे दामना होबावगोन बियो मा समाव बुंदों बियो गाव थाल गैया बियो मानो बुंखो दिनै 2 बोसोर खावसे थांबाय सरकार दानाया EM जानानै थानाया मानो होनो हायाखै दिनैसिमबो होनो हायाखै मैयाहाय मोनसे उदालगुरियाव मोनसे मिटिं जादों बावहाय 4 लाखनि खोथा जायफ्रा मोनाखै बेफोरनि खोथाबो सावरायलायदों आरो बावहाय जों नुनो मोनदों NDFB नि गेजेराव दैदेनगिरिफोरा मानो लिंहराखै धीरेन बर'नि ग्रुपनि मानसिफोरखौ मानो एटेन्ड खालामनो हायाखै मैया आंहा बुंनांगौ सोंनांगौ आद्रा थाबावदों होननानै साननानै दं आरोखि आरो ओंखायनो आं बुंबावगोन दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथां फेरेंगा EM रनजित बसुमतारि नोंथाङा जेरैबायदि खोथा बुंदों इमिडियेटनो जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननो साख्रिखौ होनायखौ खालामनाया मोजां मैयानि दिनावहाय बुंदों बिसोरो एप्रुभा जाबाय होननानै बुंदों खिन्थु एप्रुभा जाबायबा माला होगोन लासै लासै होलांगोन बेफोरबायदि खोथाखौ होनदों आं बावहाय बेखौ बुंनो लुबैबावदों दाजाबफानो लुबैबावदों जिहेतु जोंनि मुंख्लं खोथायै खोथा दिनै एक्स BLTफ्रा दिनै मर्टिस्टम बानायदों दिनैनि दिनाव 2 बोसोर खावसे जालांबाय जोंनिनो डिपुटि चिफ दङ NDFB आफादनि EM दङ MCLA दङ बा सोरबा दङ बिथांमोना मा बै जायफ्रा मुंख्लं जानाय बिसोरखौ जेबो सन्मान होनो गोसो गैला नामा आरो बिथांमोननि मुङावहाय जेनेरेलि जमायै मोनसेथ' हाया जमायैनो मोनसे जायगायाव थिनो मर्टिस्टम खालामनो हाया नामा बा बिनि बाजेट लानो हाया नामा बा बावहाय बुंजाथावथाव डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारि सार बिथाङा मानो बिनि बारै जेबो डिसिसन लायाखै मर्टिस जानानै थांबाय गोबांनो बर' रायजो राजाफोर दिनै पाब्लिकफोराबो दिनै गावथारजादों NDFB नि नामाव मानो लुनो हाया खारना मा जाहोन दं बिनि आन्दोआव मा दं आंनि सोंथिया बे माला बानायगोन मर्टिस्टमखौ आरो बबे जायगायाव बानायगोन रनजित बसुमतारिया एफाराब गिदिर खोथा बुंबाय थायो आफादनि खोथा गिदिर खोथा बुङो गबिन्द सारमोना दिनै एफाराब गिदिर खोथा बुङो मानो बानायनो हाफेराखै माबे जायगायाव लुफेरदों चिराङाव लुगोन ना क'क्राझार लुगोन ना बाक्सा बायदियाव लुगोन मोनसे बानायनानै जोंनि NDFB नि नांनायखौ खुनसेयावनो फोजोबनो सानदों नामा बिदि सानदोंबा गोरोन्थि जागोन बे आं बेखौ बुंखादों मानो होननानै बुङोबा जोंनि जा नांनाय जेनेरेशन टु जेनेरेशन मोननांगोन आरो मोनथिलांनांगोन जों दिनै जोंनि नांनाया ओरैनो नङा जायफ्रा मुंख्लं जानानै थैना थांबाय बिथांमोनखौ दिनै गोसोखांनांगोन बिनि नामावनो दिनैसिमबो मर्टिस्टम लुनायनि जेनेरेलि मर्टिस्टम लुनायनि जेबो गोसोखाङाखै बे सरकारा प्रमद बर'आथ' गोसोखांखाया आरो बे डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारि फेरेंगानो बिराद गिदिर खोथा होनना बुङो बेफोरनि खोथा जेबो मालाबाबो गोसोखाङा
थैबाय जोब्बाय बिदिब्ला जानाय नङा बिदि जानाय नङा आरोखि दिनै नांदों गाबोन थैगोन बिदिसो जानाय नङा दिनै नांदों गाबोनबो थैगोन जुग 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 जायफ्रा दिनै जोनोम मोनाखै जाय गथ'फ्रा दिनै बिमानि उदैयाव दं बैफोर गथ'आबो मोनथिलांनांगोन जोंनि NDFBनि नांनायखौ आरो बे टेस्टमखौ लुनायनि जाहोनाबो बेनो जे जेनेरेशन जायफ्रा दिनै जोनोम जायाखै बेफोरो मोनथिलांनायनि थाखायसो लुहोनो थिनबाय थादों दिनै जुदि बेखौ लुवाबा NDFBनि नांनायनि हिस्ट'रियानो बेवहायनो जोब्बाय मैयानि मिटिङा फिन रोदोमखाङानो लिड लादों बेफोरबायदि जोंहा गोबांनो दाबाय हमनानै ला क'क्राझारावबो खनसे मिटिं जादों धालिगावबो जादों ओमफ्राय बिदिनो जों BTCआव फिसा फिसानो बिराद मिटिं जाबाय जानानै दिनै बेफोरबायदि ससाइटियाव दामफार सोलोंनायनो गारि ड्राइभारनो माबा माबि अमा आसनि फिसा फिसौ बिराद हरदों होनना बुंदों माला होखो दिनैसिमबोथ' गैया माथो बे फिन रोदोमखाङा मैया दाखालिसो जानाय बियो दाब्रबनाय बियो बावहायबो मोसौ फिसिनायनिनो बेरे फिसिनायनिनो थिगै आसे बेफोरखौबो होजोबनो हायोब्ला मोजां खिन्थु बिनि सिगांबोथ' मोनसे धालिगाव बायदियावहायनो मोनसे मिटिं जादोंमोन बा बेग फिसा फिसा हरलायदों बिसोरो दिनैसिमबो गैया बिनि माबाया जेबो जायाखै आं सानो ओंखायनो मैयानि जिखिनि फिन रोदोमखां ससाइटि NGO बायदि बेबो सोरबा सासे व्यक्तिनि बायदि लाबालाबनि थाखायसो खालामदों होननानै आं सानो खारन बैबारावबो जोंनो होदों बेफोरबायदियाखौ धालिगाव बायदि खालामदों बेफोरो जेबो प्रुफ गैया बेफोरो जाफेराखै सोरबा मोनदों नामा NDFBनि गथ'फ्रा बेवहाय थाग्राफ्रा क'क्राझारावबोथ' जादों बेवहाय मोनब्रै फेक्सननि गथ'फोर दङ बिथांमोनानोथ' गासैबो डकुमेन्टस हरजोबदों गैया जायाखै ओंखायनो आं सानो बे फिसा फिसौ बा मा होननानै बुङो बे फिन रोदोमखां NGO बायदि दानाय बेबो जानाय नङा होननानै आं सानो आरोखि। थेंक इउ।